दिनै नोंथांखौ JSB एडभाइस चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। आं दिनैनि कन्टेन्टआव फैबाय थानाय सेप्टेम्बर दानाव जानो लागा BTC बिसायख'थिखौ बेस खालामनानै सावरायनो नाजानाय जादों। आथिखालाव राभा हाजं अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनाय जाबाय। बावहाय 36टा सिटआव BJPआ बुंनो थाङोब्ला 30 सिटखौनो बिथांमोना दखल खालामनो हादों। कंग्रेसआ सासे आरो गुबुन बिरोधी हानजाया सानै देरहासार जानो हादों। दा बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला जोंनि बिटिएडिआवबो 40टा समस्तियाव BJPआ केन्डिडेट होनानै BTC बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय बिथांमोना नाजागासिनो दं आरो गुबुन फारसेथिं आथिखालाव बर'नि गेजेरावनो मोनथाम बाहागोआव जोंनि बड'लेण्ड पलिटिकेल सिनारिया गावस्रानानै दं। जेरैहाय BPF, UPPL आरो बावैसो बिथां अनजालि दैमारिनि दैदेननायाव दाजानाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड। दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला जोंनि बर'नि भटआ मोनथाम पार्टआव गावस्रागोन, बेखौ जों नोजोर होनो हायो। आरो गुबुन फारसेथिं रिजनेल पलिटिकेल पार्टी दंबावो, गणसुरक्षा पार्टी, लोगोसे नेशनेल पलिटिकेल पार्टीनिफ्राय कंग्रेसआबो जनानै थानाय नङा। बिथांमोनाबो BTCनि दाब दाब जायगायाव गावसोरनि गोहोम थानाय जायगाफ्राव केन्डिडेट होनाया थाग थियारि जागासिनो दङ। आरो थांनाय MP बुब्लियाव बिथां गार्जन मुसाहारिया खम केम्पिं खालामनायनि जोहैनो बिथाङा जाबादि बिसान लानानै देरहासारनायनि आगानसिम सहैहां जादोंमोन। दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला जोंनि बिटिएडिनि जा राजखान्थियारि दोहौ बेयो एसे साननो लागा दङ। मानोना आथिखालाव BJPआ राभा हाजं काउन्सिलाव जाबादि बिसान लानानै बिथांमोना दिनै सरकार दानायनि गोहोखौ मोननो हादों। मानोना राभा हाजंआव 36टा सिट दं, बावहाय कंग्रेसआ मोनसे, निर्दलिया मोननै आरो BJPआ 30 सिटआवनो देरहासार जानो हादों। दा बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला BJPनि आखायाव आथिखालाव रांखान्थि बिथिङाव बिथांमोना जोबोरै गोख्रों। मानोना आसामाव बिथांमोननि सरकार दं आरो बिथांमोना जेरैखि जाया सिगांनिफ्रायनो हाग्रामा महिलारिया पावाराव गैयैनि समनिफ्रायनो BJPआ बिथां प्रमद बर'नि उइक पइन्टखौ नुनानै दिनै बिटिएडिआव सोरगिदिं 40टा समस्तियाव भट होनानै बिथांमोना BTCखौ दखल खालामनायनि सिमांखौ लाबाय दं आरो बिथांमोना सोलो बुद्धियै बर' केन्डिडेटफोरखौ ST समस्तियाव होनानै बर'जों बर' सौलायलायहोनानै माब्रै BTCनि गादिखौ लानो हायो बेखौ नोजोरथि बोनानै खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो बिटिएडिनि राजखान्थि जि थासारि, बे थासारिया खोब गिथावना थासारियाव दङ। आरो गुबुन फारसेथिं BTT थामहिनबा BTCआ जोंनि बिब' बिनानाव थै गोलोमदै आरो मान मर्यादाखौ त्याग खालामनायनि गेजेरजोंसो मोननाय मोनसे काउन्सिल आरो बे काउन्सिलहा गावहानो गावखुंथाय गोहो आरो गावनि गोसोबादि BTCखौ सालायनो हानाय गोहो दङ। आरो बेहा गावहानो मोन 40टा डिपार्टमेन्टखौ उदाङै सालायनायनि जि मोन्थाय दं, बे मोन्थायफोरखौ दिनै बिथां प्रमद बर'आ लागाम हमनो रोङियाव दिनै 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारजों सालायजागासिनो दं। आरो बिटिएडिआव बिथाङा गादियाव फैयोब्ला 5 बोसोरनि गेजेराव 5 लाख साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन। नाथाय दिनै नुनो मोनबाय गासैबो बिथिङावनो बिथां प्रमद बर'नि फैलारखौ आरो जायनि लोरबां खुंथायनि थाखायनो दिनै NDP बिदाय फंबायफ्रा गावसिनि न्यायखौ बिजिरनायखौ मोनैनि थाखायनो दिनै बिथांमोना अल्टारनेटिभ पलिटिकेल पार्टी अफ बर'लेण्ड दानानै जेरैखि जाया UPPL पार्टीखौ फेजेननो थाखाय बिथांमोना जानजियाव आर'नाइ खानानै दिनै दावहा फोथाराव ओंखारबोदों। दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला फैगौ बुब्लियाव बिथां प्रमद बर'नि
दोलोनिफ्राय जाय केन्डिडेटफ्रा बिजाथि जानानै गेलेगोन बिथांमोना गोबां खैफोदनि गेजेरजों मोगा मोगि जानो गोनां जागोन मानोना बिथांमोना 5 बोसोराव 5 लाख सुबुंफोरखौ साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन नाथाय दिनैसिम बिथांमोना गावसिनि खोथा मथै लाखिनो हायासै बोसोरसेयाव लाखसे 5 लाख करि साख्रि होनायनि खोथामोन गुबुन फारसेथिं मेमोरेन्डाम अफ सेटेलमेन्टआव लिरनानै लाबोनाय मोनसेबो दफाखौनो बिथांमोना क्लियारिफिकेसन खालामनो हायाखिसै बे खोब लाजिनांथावना खोथा बिथांमोना दिनै गहपुर आरो बिश्वनाथनि माखासे मैखोम बर' गामिफोरखौ सोसननानै बिटिसिआव 60टा समस्ति बानायनायनि खोथामोन नाथाय बिथांमोननि खोथाया खोथा जानानै थाबाय नाथाय दिनैसिम बिथांमोननि गादिया दिनै 5 बोसोर जाबाय 5 बोसोराव बिथांमोना बिटिआरनि जि एमसआव थानाय माखासे दफाफोरखौ समाधान खालामनांगौमोन बिथां प्रमद बर'नि सरकारा बेखौ मावफुंनो हायाखै बिनिफ्राय जों मिथिनो हायो बिथां प्रमद बर'आ खामानिनि मानसि नङा बिथाङा जुदि खामानिनि मानसिमोनब्ला दिनै बिटिएडिआव सोरगिदिं लामा दालां जानांगौमोन बेफोरबायदि जाफुंसारनायखौ जों नुनो मोनाखै बिथाङा गोबां बिथिङावनो सुइजारलेण्डनि सिमां नुनाय खोथाखौ बुङो नाथाय दिनै स्कुल कलेजाव थांनो थाखायनो गामसा दखना लाखानानै दैमाखौ बारनानै गोबां जायगाफ्राव दिनै दैज्लां बुब्लियाव स्कुल कलेजाव थांनो गोनां जायो दा बेयो जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा आरो बिटिसिनि हरखानाय रां फान्डफोरखौनो बिथांमोना दिनै मिस इउटिलाइज खालामबाय दं आरो गुबुन फारसेथिं बिथांमोना भारत सरकारा हरखानाय फैसाखौनो बाहायजोबनो हाया मुवा हरफिनबाय दानायखौ जों नुनो मोन्दों बेफोरनिफ्रायनो जों मिथिनो मोनोदि बिथांमोना थाखाखौ बाहायनो जायगाखौनो मोनाखै अब्ला बिथांमोना माबादि बिटिएडि ओनसोलखौ जौगाखां खालामनो हागोन बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला खोब साननो लागा बेनिखायनो दिनै बिटिसिआव गोदान राजखान्थि जोनोम लादों आरो बिथांमोनखौ जेरैखि जाया फेजेननानै बिटिएडिखौ बर'नि सासनाव लाबोनो थाखाय दिनै बिथां हाग्रामा महिलारिया खेबले नाजादों आरो बिथाङा दिनैसिम मेजरिटि एमसिएलए देरहाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों गुबुन फारसेथिं बिथां अनजालि दैमारिया बिपिएफनि नेहाथारि बिबानाव दंमोन नाथाय बिथाङाबो प्रमद बर'नि जि उइक पइन्ट आरो बिथाङा कि सिग्नेटरि रन्जन दैमारि आरो 60 जन एनडिएफबि केडारफोरखौ दिनै जेलावनो आलु गेसावफोर बादि दोनबाय थानायखौ नुनानै माखासे एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा खुद्रिनानै दिनै अल्टारनेटिभ पलिटिकेल पार्टी अफ बर'लेण्ड दानानै खामानि मावनो थांगासिनो दं नाथाय बिथांमोननि पलिटिकेल पार्टीखौ दिनै UPPLनि माखासे लिडारफ्रा इनसाल्ट होदों आरो बे पलिटिकेल पार्टीफ्रा रायजोनिफ्राय माबादि अनसायनाय मोनगोन बिनि जानथायाव थानो गोनां जागोन बेफोर खोथाखौ नोजोरथि बोनानै बिथांमोननि एमसिएलएफ्रा बुंबाय थानायखौ जों नुनो मोन्दों नाथाय अल्टारनेटिभ पलिटिकेल पार्टीयाबो ओरैनो जनानै थानाय नङा मानोना इउनाइटेड फराम अफ एनडिएफबियावबो गोबां बारग'सार सुबुंफोर दङ आरो बिथांमोना पलिटिकेल भाबै नांनानै बिथांमोननिफ्राय जुदि साथामसोआ देरहानायनि लामा दङ साथाम देरहायोब्ला ओजों गणसुरक्षा पार्टी बिथां नब कुमार सरनिया हाग्रामाजों एलायन्स जानायनि खोथाखौ बुंगासिनो दङ आरो गुबुन फारसेथिं जिअटिके बुंनो थाङोब्ला अल्टारनेटिभ पलिटिकेल पार्टी अफ बर'लेण्डआ मेजरिटि एमसिएलए देरहासार जानो हानाय नङा बिथांमोना साथामसो देरहानानै फैयोब्लाबो बिथांमोना जाय मेजरिटि मोनगोन बिथांमोनजोंनो हाबसोंनानै खामानि मावहैनो गोनां जागोन आरो बे बिथिंखौ नोजोर होनानै नायोब्ला जोङो थांनाय बिटिआर रेकर्डनि समाव बिथां हाग्रामा महिलारिया 17 जन देरहादोंमोन आरो UPPLनिफ्राय 11 जन देरहादोंमोन आरो बिथांमोना बिजेपि आरो गणसुरक्षा पार्टीखौ लानानै बिथांमोना गणतन्त्रनि खाम्फाखौ सिफायनानै बिथांमोना इलिगेलि बिटिसिआव सरकार फर्म खालामनानै दिनै 5 बोसोर गादियाव सासन खालामबाय दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला फैबाय थानाय बुब्लियाव बिथां हाग्रामा महिलारियानो मास मेजरिटि एमसिएलए देरहासार जानानै बिटिसिखौ दखल खालामनो हागोन होननानै जों बुंनो हायो आरो माबा मोनसे जाहोनाव बिथां हाग्रामा महिलारिया जुदि गाव हारसिङै सरकार दानो हायाब्ला बिथांमोना गणसुरक्षा पार्टी आरो एनडिएफबिनि साथामसो देरहानाय एमसिएलएफोरखौ लाफानानै एलायन्स मोनसे गभर्नमेन्ट
दानो हानायनि जि थासारिखौ जों नुहुरबाय दङ। दा बिथां हाग्रामा महिलारिनि BPF नि फारसे रायजो राजानि अनसायनाय आरो 17 बोसोराव बिथां हाग्रामा महिलारिया BTC नि मोन 40 डिपार्टमेन्टखौ जाबादि लागाम हमनानै आसाम गभर्नमेन्टनि फुथुला जायाबासिनो बिथाङा गावनि गोसो बादियै BTD आव थानाय माखासे डिपार्टमेन्टखौ सालायदोंमोन आरो सालायनानै बेवहाय गोबां सोलोंथाइनिफ्राय लानानै गोबां स्कुल कलेज इउनिभार्सिटिफोरखौ गायसनना होदोंमोन आरो दिनै बिथां हाग्रामा महिलारिनि गायसननाय स्कुल कलेज इउनिभार्सिटिफ्रावनो फरायनानै दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा गोरों गोरा जालांबाय आरो दिनै जातिखौ सिबिनो थाखाय ओंखारबोदों। बेयो खोब मोजांनि खोथा। नाथाय एमसआव लिरनाय माखासे गेदेर गेदेर फसंथानफोरखौ बिथां प्रमद बर'आ जाबादि बिटिआर एकर्डनि दिनाव बुंदोंमोन सेन्ट्रेल इउनिभार्सिटि आरो गोबां फसंथानफोरखौ लाबोनाय खोथाखौ लानानै बिथाङा थेबगां गोबां खोथाखौ बुंबाय थादोंमोन। नाथाय दिनै लासिंसिंनि खोथा 5 बोसोरनि गेजेराव बिथांमोना एमसआव लिरनानै लाबोनाय स्कुल कलेज इउनिभार्सिटि आरो फसंथानफोरखौ गायसननो हायाखिसै। बेनिफ्राय जों मिथिनो हायो बिथाङा खामानिनि मानसि नङा। बिथाङा मोनफ्रोमबो स्टेपआवनो दिनै फेलें जानांदों। भेन्सार स्कुलाव फोरोंगिरि थिसननायनि खोथा आरो कार्बि आंलं बर'फोरखौ ST हिलाव थिसननायनि खोथा आरो बर' रावखौ दिनै 8 सिडिउलाव हाबखानाय रावखौ बिथांमोना आसामनि लोगो सरकारि राव खालामनानै बर' बिमानि रावखौ मानहानि खालामनाय खोथायाबो खोब साननो गोनां जानानै फैदों। दा 8 सिडिउलाव हाबखानाय रावा दिनै आसामनिल' लोगो सरकारि जानानै थायोब्ला मा जानो हागौ बेखौ जोंनि गोरों गोराफ्रा मिथिगौ। 8 सिडिउलाव हाबनाय रावा देरसिना आसामनि सरकारि राव जानो थांनाय रावा देरसिन। दा आंनि दिनैनि टपिकआ जाहैबाय BTD आव फैबाय थानाय बिसायख'थियाव सोर मेजरिटि MC लानानै देरहासार जागोन आरो BTC आव फैबाय थानाय बुब्लियाव आथिखालनि सोरखाराव थांनाय आरो आथिखालनि जि UPPL नि जि थासारि बे थासारिया खोब गाज्रि थासारि। मानोना बिथांमोना दिनै मोनफ्रोमबो बिथिङावनो फैलार जादों। मावनाय दांनायनि अनगायैबो बिथांमोननि गेजेराव गोबां जाख्ल'नाय आरो गोबाङानो नारि केलेंकारियाव गोलैनानै दिनै ससियेल मिडिया आरो बायदि बिजोंफ्राव नुजागासिनो दं। दा बेफोरखौ नायोब्ला जों नुनो मोनो बिथांमोननि गेजेराव मोजां आखुनि बा गोग्गो दैदेनगिरि गैया होननानै जों बुंनांगोन। बिथांमोना दिनै बर'फोरनि थाखाय बा BTC नि डेभेलपमेन्टनि थाखाय इउनियननि थाखाय हरनाय थाखाफोरखौ मिस इउटिलाइज खालामदों आरो गोबां दैदेनगिरिफोरखौ बायलाय फानलाय खालामनायावनो बिथांमोना दिनै BTD नि फैयो थानाय बा BTD आव हरनाय थाखाफोरखौ थांनाय बिसायख'थियाव जाबायदि मिस इउटिलाइज खालामनाय नुनो मोनदों। बेफोरखौ नोजोरथि होनानै नायोब्ला बेफोर लाख लाख कौटि रांफ्रा जोंनि डेभेलपमेन्टनि थाखामोन। दा बेफोरखौ बिथांमोना मिस इउटिलाइज खालामदों आरो गोबां VGDC नि चेयारमेनफ्रा थाखानि सायाव उन्दुनाय बायदिसिना थासारिखौ जों सिगाङावनो मोनबोदों। दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला बिथां हाग्रामा महिलारिनि पार्टियाव दिनै लोब लोब BJP कंग्रेस फोरनिफ्राय दिनै लोब लोब बिथां हाग्रामा महिलारिनि आइडिय'लजिखौ नुनानै आरो बिथांनि BTD खौ सालायनायनि रोंसार आखाइखौ नुनानै बिथाङा 17 बोसोराव जाबायदि BTC खौ सासन खालामदोंमोन रुल खालामदोंमोन बेबायदि खुंफिननायखौनो दिनै बर' रायजोफ्रा आरो BTC आव थानाय 22टा कमिउनिटिफ्रा दिनै लुबैदों आरो दिनै BTD आव थानाय मोनफ्रोमबो हारि माहारिफ्रानो हमदांनो हादोंदि थारैनो बिथां प्रमद बर'आ BTD नि लागामखौ जाबादि हमनानै सालायनांगौमोन आरो दिनै बिथां प्रमद बर'नि दिनाव रोजा रोजा बर' बिमाफ्रा मोदै हुगारनांदों। बिथांमोना दिनै बाथौ मन्दिर गिर्जा बायदिसिनाफोरखौ बे सरकारि ओनसोलाव गोदो गोदायनिफ्राय थाबोबाय थानाय हा पाट्टा खालामनो हायै जोंनि बर' बिमाफोरखौनो दिनै होखारदों आरो दाउ अमाफोर बादि बिथांमोना बुग्लिनाय थासारि आरो पुलिस मिलिटारिजों जाबादि टर्चार खालामनाय थासारिखौ जों चिरां क'क्राझार आरो गोबां जायगाफ्राव जों नुगासिनो दं। दा बेफोरनिफ्रायबो बिथां
प्रमद बर'नि सरकारनि सायाव बर' रायजो राजाफ्रा गाज्रि मोननाय थासारिया दिनै बांनायनिफ्राय बांबोगासिनो दं। बेफोर सोरगिदिं थासारिखौ नायोब्ला फैबाय थानाय बुब्लियाव थामहिनबा 2025आवदि बिथां प्रमद बर'आ सरकार दानो हानाय नङा बे रोखा नुजाखाबाय। आरो दिनै बर' राजाफोरनि गेजेराव गोबां गोरों गोरों गुनि गियानि सुबुंफ्रा दिनै बिटिडिनि थाखानाय पावारफोरखौ खहा खालामनायनि थाखाय आरो बिटिसिआव फैनाय रांफोरखौ ओरैनो सेन्ट्रेल सरकारनो हरफिननायनि थाखाय गोबां गोरों गोराफ्रा UPPLनि माखासे दैदेनगिरिफोरनि सायाव खुद्रिनाया आथिखालाव नुजाबाय थादों। मानोना हरखानाय थाखाफोरखौनो बिथांमोना प्रपार इउटिलाइजेसन खालामनो हायैनि जाउनाव बिथांमोना हरफिनबाय थानाया जोंनि नोजोराव गोलैदों। बे खोब लाजिनांथावना खोथा। मानोना गुबुन स्टेटफ्राव बा गुबुन काउन्सिलफ्राव बेबादि भारत सरकारा हरखानाय थाखाफोरखौ बाहायजोबाबासिनो हरफिननायनि जारिमिनखौ जों नुनो मोना। मालाय काउन्सिलनो सरकारि थाखाया थोआ, नाथाय जोंनि बिटिडिआव सरकारा हरनाय थाखा फैसाया आग्लाय फेग्लाय जानानै मार्च एप्रिलनि गेजेराव थांफिनलायनाय थासारिया दिनै खेबले खेबले नुजाबाय थादों। बेयो जोंनि थाखाय खोब लाजिनांथावना खोथा। बेफोर थाखाफोरखौ प्रपार इउटिलाइज खालामोमोनब्ला दिनै जोंनि बिटिडिआ खोब गोख्रों जागौमोन। दा बेफोर सोरगिदिं बिथिङा इलेक्सन फैबाय थानाय बिसायख'थियाव मोनसे इस्यु जागोन आरो बेफोर इस्युनि जोहैनो प्रमद बर'नि गासै उइक पइन्टफ्रा नुजाथिगोन। मानोना बिथाङा थांनाय सरकारनि समाव बिथाङा सानसेनो इन्टारभिउ होनानै सानसेनो साख्रि सोनाय आरो 5 लाख साख्रियाव 5 लाख बर' फिसाफोरखौ साख्रियाव सोनायनि खोथामोन। नाथाय दिनै बिथाङा गावनि सरकारनि दिनाव सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ बे मोजाङै दाफामनानै बिथाङा दिनै साख्रि होनो नांगौमोन। 3थि आरो 4थि थाखोनि साख्रि आवलाफोरखौ होनो हानाय बिटिसिआ पावार दंमोन। नाथाय बे पावारखौनो बिथाङा दिनै गाव सासे सोलोंथाइ बिफाननि EM जालायनानै बिथाङा दिनै सोलोंथाइ बिथिंखौ जाबादि दावगाहोनांगौमोन बे बिथिंखौ दावगाहोनायखौ नुवाखै। खालि बिथाङा गेदेर गेदेर पस्टार आरो ससियेल मिडियायाव भिडिअ केमेरा जानानै गोबां खोथाफोरखौ जोंगा मागा दिन्थिनायनि अनगायै जोङो बिनि सिङाव हाबनानै नायोब्ला मोनबो जोंनि बिटिडि पार्टआव थामहिनबा बिटिसिआव जाबादि जौगानाय फैनांगौ बेखौ नुनो मोनाखै। आरो बिथांनि जि भिजन डकुमेन्टआव थानाय माखासे जि मावनो गोनां हाबाफारि बेफोरनिफ्राय बिथाङा 100%खौनो जोङो फैलार होननानै बुंनांगोन। अब्ला बेफोरबायदि लोरबां दैदेनगिरिखौ दिनै बर' रायजो राजाफ्रा सिन होबाय आरो सिन होनायनि जोहै दिनै बिटिडिआव गोदान दैदेनगिरि लाबोनायनि बियो मोनसे दावाथिलि। बेनिखायनो दिनै NDB बिदा फंबायफ्रा डिउ टाइमावनो बिथांमोना अल्टारनेटिभ पलिटिकेल पार्टी अफ बर'लेण्ड दानानै जेरैखि जाया बिथां प्रमद बर'खौ गादिनिफ्राय एख्लायनानै बिटिडिआव गोदान सरकार लाबोनानै माबोरै बर'नि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै खामानि मावनो नाजाबाय थादों। आरो जेरैखि जाया बिथां हाग्रामा महिलारीजों लोगो जानानै गणसुरक्षा पार्टी आरो अल्टारनेटिभ पलिटिकेल पार्टी बे मोनथाम दोलोजों जों नोजोर होनानै नायोब्ला बिथांमोननि टारगेटआ जेरैखि जाया प्रमद बर'नि गादिखौ हाथाव बिसोन खालामनाय आरो बिटिसिखौ बासायनाय बे थासारिखौ जों नुहुरो। होमबा बेखौ नायनानै जों बुंनो हायोदि फैबाय थानाय बुब्लियाव बिटिसिआव बिथां हाग्रामा महिलारीयानो बांसिन मेजरिटी MCLA देरहासार जागोन। आरो अबर'निफ्राय माबा मोनसे जाहोनाव हाग्रामाया सरकार खुंनाय MCLA बिसान मोनाब्ला NDB आरो गणसुरक्षा पार्टीनिफ्राय बिथांजों हाबसोमनानै बिटिडिआव मोनसे एलायन्स गभर्नमेन्ट जानायनि जि रोखा सावगारि दा बेरखांगासिनो दं। फैजों बर'नि थै आरो गोलोमदै होनानै मोननाय बिटिसिखौ बासायनि आरो बिटिसिनि 40टा मोन 40 डिपार्टमेन्टफोरखौ मोजां रोखोमै बाहायनानै बिथां हाग्रामा महिलारीया एमसआव लिरनानै लाबोनाय पावारफोरखौ प्रपार इउटिलाइज खालामनानै जों बिटिसिखौ रैखाथि खालामनायनि बिबाना साफ्रोमबो बर' रायजो राजानि आखायाव दङ। बेनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा नेशनेल पलिटिकेल पार्टीफोरजों लोगो जानानै जाहाथे खामानि मावा। जों रिजनेल पलिटिकेल पार्टी आरो नेशनेल पलिटिकेल पार्टीनि इस्युफ्रा गुबुन गुबुन जायो।
आई कंग्रेसनि खोथाखौनो बुं बा बिजेपिनि खोथाखौनो बुं बिथांमोना माब्लाबाबो जोंनि बर'नि रिजनेल पलिटिकेल इस्युफोरखौ बिथांमोना समाधान खालामनो हानाय नङा थामहिनबा समाधान खालामखाया। दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला मानोना बर'फ्रा कंग्रेस खालामब्लाबो बिजेपि खालामनायनि गोनांथि गैया। मानोना बिजेपिया जाहैबाय मोनसे भारतनि राष्ट्रीय दल। बे राष्ट्रीय दलनि थांखिया भारताव मोनसेल' धोरोम मोनसेल' राव माहारि दानानै माब्रै भारतखौ हिन्दी भाषिफोरनि बेन्दोंआव लाबोनो हायो बेखौल' राष्ट्रीय स्वयंसेवक संघफ्रा नोजोरथि बोनानै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों। आरो गुबुन फारसेथिं बे बिजेपि गभर्नमेन्टआ ख्रिस्टान कमिउनिटिफोरनि थाखाय खोब गिथावना। मानोना बिथांमोना दिनै ख्रिस्टान कमिउनिटिनि मानसिफोरखौ जाबादि टर्चार होबोगासिनो दं आरो बिथांमोना ख्रिस्टान धोरोमनि मानसिखौ जेरैखि जाया हिन्दुआव कनभार्ट खालामनानै माब्रै हिन्दु राष्ट्रनि आन्दोआव लाखिनानै दिनै सेकुलार धोरोम बासिलायै मोनसे हादोराव बिथांमोना दिनै खेबले ख्रिस्टान कमिउनिटिनि मानसिफोरनि सायाव गाग्लोबनाय थासारिया खेबले नुजाबाय थादों। दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्लाबो ख्रिस्टान कमिउनिटिनि सुबुङा एथ' गोरलैयै बिजेपिखौ सापर्ट होगोन होननानै जों बुंनो हाया। दा कंग्रेसनि बिथिङाव एफाबां मानि गुबुन माहारिनि सायाव गाज्रि साननाय गैयाब्लाबो बे मोननै जि भारतनि राष्ट्रीय दल बेखौ खालामाबासिनो बर'फ्रा जोंनि रिजनेल पलिटिकेल पार्टी बर'नि थाखानाय पार्टीफ्राव थानानै जोङो MCLA खौ देरहासार होनो नाजानांगोन। मानोना जों रिजनेल पलिटिकेल पार्टी गाव खौसे जानानै जों खामानि मावोब्लासो फैबाय थानाय BTC आव जोङो बर'फोरनि मोनसे गोख्रों MCLA फोरजों खुंजानाय मोनसे काउन्सिल मोननो हागोन। नङाब्ला बिथां प्रमद बर'नि सरकार बादिनो गोरजिया सरकार दानानै BTD खौ जुदि सोलायफिननो गोनां जायोब्ला जोङो आथिखालाव बिथां प्रमद बर'नि सरकारा जाबादि बैथा गैयै नावाव गाखोनानै थलं थफं जानानै दिनै 5 बोसोरा ओरैनो उरायलांबाय। बेफोरबादिनो फैबाय थानाय समफोरावबो जाहैनो हागौ। बेनिखायनो जोङो रिजनेल पलिटिकेल पार्टीयावनो थालायनानै जों माब्रै बर'नि राव हारिमु सोदोमस्रिखौ रैखाथि खालामनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै जोङो नेशनेल पलिटिकेल पार्टी गुबैयै कंग्रेस आरो बिजेपि बिनि जानथायाव थानानै BTCनि राजखान्थिनि लागामखौ हमनानै खामानि मावनो साफ्रोमबो बर'फ्रा नाजानो नांगोन। नाथाय थाखानि थफ्ला नुनानै बिजेपिजों खारनाय कंग्रेसजों खारनाय जानानै जुदि जों खामानि मावोब्ला फैबाय थानाय बुब्लियाव जोङो BTDआव बर'नि मोनसे मैखोम राव हारिमु सोदोमस्रिखौ लानानै खामानि मावनो हानाय थासारिखौ जों मोनहैनो हानाय नङा। मानोना आथिखालाव राभा हाजं काउन्सिलाव दिनै 36टा सीटआवनो बिथांमोना दिनै 30 सीट कंग्रेसआ मोनसेल' आरो निर्दलीयआ 2 आसन लानानै सीट लानानै दिनै देरहासार जादों। दा बेफोरबादिनो जोंनि BTCआवबो बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जेरैखि जाया BTCखौ दखल खालामनायनि खोथाखौ बुंबाय दं आरो दिनै बिथाङा बाइक होदों। अनजालि दैमारियाबो गावनि मानसि अनजालि दैमारिजोंबो आं बेनि सोमोन्दै मोजाङै सावरायगोन आरो अनजालि दैमारिया आंजों मोजां सोमोन्दो दं होननानै बिथाङा निउस चेनेलनि गेजेरजों फोरमायनाय बाइकखौ नोंथांमोना नुबाय। दा बेनिखायनो जेरैखि जाया जोङो BTCआव बर'नि मैखोम पलिटिकेल पार्टीखौनो देरहासार होनो नाजानांगोन। अब्लासो जों BTCआव गोग्गो खुंथाय मोननो हागोन। आं कन्टेन्टखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला। जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि JSP एडभाइस फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलखौ फल' आरो साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि जै बर'।